नों बेयावसो लाइन मारिगासिनो दङ। आंखौ फनाव मा बुंहरदोंमोनलाय? आं दिनै आफाजों बाजाराव माल बायनो थांगोन। आंनियाव फन हरबाय थानाङा दे, आं दायो फैनानै हरगोन बेबि। बेनो नोंनि नोमफाया बाजाराव थांनाया। आंखौ मोजां मोननानै आरो गुबुन सासेजों लाइन लागासिनो। आं नोंखौ सिगांनिफ्रायनो एसे गम मोनखादों। आंखौ नोङो खनसे नङा खननै नङा गोबां थगायबाय आंखौ नोङो। बा दाखालिबो आमाइमोननियाव थांना फैनो होननाया बेजोंसो बाइकआव उथिनानै मोदोम बासथाबलायनानै सानैबो माथो दारागावआवसो थांदों। नों आंखौ माबा सिखरनि पेकेट बायदि आंखौ गारनो सानदों नामा? गाज्रि दा मोनसेलै भाइ, गोरोन्थि जाबाय। नोंखौ मोजां मोननाय दं होननानै मोनथिखानायमोनब्ला आं माब्लाबाबो नोंसोर सानैनि गेजेराव हाबसनफैनाय नङामोन। सरिलै बेबि, आंनिनो जोबोद गोरोन्थि जाबाय। आं नोंखौ जोबोद मोजां मोनो होननानै मोनथिखागौ। थेवब्लाबो आङो नों साख्रि गैया नालाय आरो नोंहा जेबो थाखा फैसा आरजिनोबो हाखाया आरो आरजिनायनिबो गावहा माथा मारिया। बेनिखायनो आङो नैबे केन्डेलाखौसो लाबाय आं। औलै भाइ, बियो थिगखौनो बुंदों। नोंहा साख्रि गैया नालाय आरो गावहा बाइक गंसेयानो गैजाया। आङो नोंखौ मोजां मोनो होननानै सिगाङावनो मिथिखायोमोन भाइ। थेवब्लाबो आङो बेबायदि समायना गार्लफ्रेन्ड नागिरबाबो मोनाखैमोन। बेनिखायनो आङो नोंखौ गोसो थोनाय दं होननानै मोनथिनानैब्लाबो बेखौ लाबाय आं। बापरे बा, मा खोथा बुंखो नोंलाय? आइ फादुर, नोङो जोबोर लोमजानायाव, बेराम गोसा जानानै मेडिकेलाव थाहैनाय समाव थिहां जानायाव डक्टरा मा बुंदोंमोन गोसोआव दङ ना? आं नङाब्ला नोङो दालासे गोथैफुरियाव सहैबायमोन। साला, आंसो नोंखौ मोजां मोननानै नोंनि बे किडनि हामा जानायाव आंनि किडनिखौ मोनसे होनानैसो नोंखौ आङो जेन थेन फानना लाबोदों, मिथिबाय? दा नोङो आंखौनो साख्रि गैया, थाखा फैसा गैया, बाइक गैया होननानै बुंबावदों। एसेबां फोथाय खेबस' नोङो? बास, दा जि जाबाय। नों बेखौ मोजां मोनोब्ला मोजां मोनबाय था। नाथाय आं नोंनो मोनसे किडनि होनायखौ दानो हरफिननांगोन। आं नोंनो साननै सम होदों। बे साननैनि गेजेरावनो नोङो आंनि किडनिखौ होफैफिननांगोन। नङाब्ला आं मा खालामगोन नों मोनथिखायो। बेखौ आं बुंनायनि गोनां जेबो गोनांथि गैया। बेबि, नोंथ' आंखौ मोजां मोनो ना? बेनो नोंनि किडनिखौनो मोनसे हरनि नामा? मा होनखो नोङो? आंनि किडनि? नांगौबा आं रावखौबो बे जोनोमाव हाबा लाया। थेवब्लाबो आंनि किडनिखौ आं रावनोबो होआ। आरो दिनैनिफ्राय नों आंनाव किडनि बिदोंना? नोंजों आंजों मोजां मोनलायनायाबो दिनैनिफ्राय ब्रेकआप। मानो बाहागोन सोरबा मालायनो आंनि किडनिखौ?